खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 28 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबावबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गुवाहाटीनि प्रेस क्लाबाव मोनसे एबिएमसुनि खौरांगिरि मेल। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन जे थांनाय बावैसो सान सिगां एबिएमसुनि मानगोनां आफादगिरि थाइसान हुसेननि नखराव थांनानै माखासे दुथांफोरा गाग्लोबहैदोंमोन। लोगोसे तामुलपुर जिल्ला गाहाय मावख' एबिएमसुनि मावख'खौबो माखासे सुबुंफोरा गाग्लोबनायखौ थेर-बेथेर खालामनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै एबिएमसुजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो दोलोफोरा मोनसे सोंखारिनाय फोरमायदोंमोन। लोगोसे दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौ होननानैबो आसाम सरकार, बिटिआर सरकारनिसिम दाबि दैखांनाय जादोंमोन। नाथाय बे बायदि दाबि दैखांनायाव आथिखालावबो दायनिगिरिफोरखौ सासेखौबो हमैखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा दाखालि थांनाय बिस्तिबारखालि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों दि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौ। लोगोसे बे जाथायनि सायाव मोनसे जुडिशियेल गोजौ थाखोनि नायबिजिरनाया जानांगौ होननानैबो बिथांमोनहा आसाम सरकारनिसिम दाबि दैखाङो। लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौबो बुंथिदों दि आथिखालाव बिटिसिआव एबिएमसु एबा मुस्लिम सुबुंफोरा थानो हानायनि मोन्थाइ गैला नामा? जुदि एबिएमसुनि आफादगिरिखौनो बेबायदि गाग्लोबोब्ला साधारन सरासनस्रा सुबुंफोरा माबायदि जागोन एबा माबायदि थानो हागोन? बेनि अनगायैबो थांनाय माखासे बोसोर सिगां एबिएमसुनि आफादगिरिखौबो गावथारखांबाय, नाथाय बेनि सायाव जेबो रोखा फोरमान मोननाय जायाखै एबा नायबिजिरनाय जायाखै, जायखौ लानानैनो बिथांमोनहा गोजोननाय गैया। लोगोसे बेनि थाखायनो गोजौ थाखोनि नायबिजिरनाया थाबैनो जानांगौ होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुआ देग्लायनि लोक्षि फुजाखौ नोजोर बोनानै मोनसे खौरां फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि देग्लाय लक्ष्मी फुजाखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन रायजोआरि आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराबो देग्लायनि लक्ष्मी फुजायाव जाहाथे खुंफुं आफादफोरा जौ जुवाखौ जाहाथे फाना बेखौ नोजोर बोनानै बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोसावनाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुआ मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरनाय जादों जे जाहाथे देग्लायनि फुजा मेलायाव रावबो मेला खुंफुं आफादफोरानो जाहाथे जौ जुवाखौ होफाया, बेनि थाखाय गुरै खावलायहरदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' माहारियारि फरायसा आफादा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया दिसपुराव थानाय जनता भवनाव साख्रिनि थिसनथिलाइ रानदों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गुबुन गुबुन समाव बायदि बिफानफोराव गोबांथार साख्रिनि थिसनथिलाइ रानबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा खोथा होनाय बायदियैनो बोसोरसेयावनो 1 लाखनिबो बांसिन बिजाथिफोरनो साख्रियाव थिसनथिलाइ राननाय जागोन होननानै बुंनाय बायदिनो मैयाबो आरोबाव बे 1 लाखनि बांसिन साख्रियाव थिसनथाइ होनायखौ नोजोर बोनानैनो वाटार रिसार्च एबा दै जगायथाय बिफाना गासै सोद्रोमाफोरनो साख्रिनि थिसनथिलाइ राननायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बे साख्रिनि थिसनथिलाइखौ दिसपुराव थानाय जनता भवनाव राननानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंथिनाय बायदिब्ला बेनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरानो गावबा गाव न'आव सुंथानो हानाय राहा जागोन। लोगोसे साफ्रोमबो मावथि बिथांमोनहा जाहाथे गावबा गाव खामानियाव मोजाङै मावो बेखौनो खावलायनाय जायो। गगामुगाव दिनै माखासे फरायसा आफादफोरा होसिख्रावनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला लोगोसे बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला गुबुन गुबुन समावनो बे लामा दोंनैखौ बानायनो थांखिजों बायदि हाबाफारि लानानै बिथांमोना आसाम सरकारनि मिनिस्टार लोगोसे एमपि एमएलए बिथांमोनखौ लोगो हमखांबायमोन। नाथाय दिनैसिमहालागैबो बे लामाखौ लुफुंनानै होनाय जायाखै। मानोना बे लामाया मोनसे जोबोद इम्परटेन्ट एबा गोनांथार लामा, जाय लामाजों गोबां हस्पिटाल, गोबां
फरायसुला फरायसुलिफ्रा थाङो लोगोसे बे लामाजों जेबो हान्थामेलानि राहा गैया। दैज्लां फैबानो लामाया बायलाङो। बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा आसाम सरकारा दिनैसिम एसेबां मेम'रेन्डाम एसेबां सावरायसेयावबो बानायनानै होयैनि थांखिखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा दिनै फिन खुद्रिखांनानै मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। जाय सोमावसारनायाव गुबैयै गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे आसुनि दैदेननायाव बे सोमावसारनायखौ रोखायै खालामनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बेखौबो खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव थाबैनो बे लामाफोरखौ बानायनानै होयो। बेनि थाखायनो आसाम सरकारनिसिम गोख्रोङै खावलायहरनायखौ मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे खौरांगिरि मेल। बड' क्रिश्चियान कार्टुन इउटुब चेनेलआ गावनि बुंनाय बाथ्राफोरखौ 24 घन्टानि गेजेरावनो बोखांनानै लायाब्ला बिथांनि सायाव केस होनाय जागोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। नंगौ, बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों थांनाय बावैसो सान सिगां बड' क्रिश्चियान कार्टुन मुंनि मोनसे इउटुब चेनेलनि बिगोमाया थांनाय माखासे सान सिगां दुलाराय बाथौ गौथुमनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बाथौखौ बर'नि गुदि धोरोम नङा होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारिनि दैदेननायाव मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों। जेराव बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला बड' क्रिश्चियान कार्टुन इउटुब चेनेलआ थारैनो बर'फोरनि गेजेराव धोरोमखौ लानानै बेले बेजे खालामगासिनो दङ। लोगोसे बिथाङा मैया दाखालि साननैसो सिगां बर'फोरनि गुबै धोरोम बाथौखौ बर'फोरनि गुबै धोरोम नङा होननानै बुंथिनानै होदोंमोन। जायखौ नोजोर बोनानै बिथाङा गोख्रोङै बुंथिनानै होदोंदि बड' क्रिश्चियान कार्टुन इउटुब चेनेलआ गावनि बुंनाय बाथ्राखौ 24 घन्टानि सिगाङावनो बोखांनानै लायाब्ला बिथांनि सायाव गुबुन गुबुन जायगायाव गासै 28 जिल्लानि बाथौ आफादफोरनि मोनफ्रोमबो थानायाव गांफा गांफायै केस होनाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालिंदुवार ओनसोलनि रायजो राजाफोरनो गासै 419 रायजो राजाफोरनो अरुण'दय कार्डखौ राननानै होनाय जादों। लोगोसे बेखौ लानानै रायजो राजाफोरा जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव अरुण'दय स्किमखौ लानानै गोबां समाव गुबुन गुबुन रायजो राजाफोरनो मोनथावना रायजो राजाफोरनो बेबायदि अरुण'दयनि गेजेरजों रां अनसुंथाइ होबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो बेखौ नोजोर बोनानैनो खालिंदुवार ओनसोलनि रायजो राजाफोरनो गासै 419 रायजो राजाफोरनो बे अरुण'दय कार्डखौ राननानै होनाय जायो। जायखौ लानानै आथिखालाव रायजो राजाफोराबो जोबोद गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। भटार पार्टी इन्टारनेशनेलनि थाद'नाय गैयै हानजा सुरनाय 18 दिनाव मैया उदालगुरि जिल्लासिम सफैनो हाबाय। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला भटार पार्टी इन्टारनेशनेलआ आथिखालाव आसामजों लोगोसे भारतआवनो रांखान्थियाव गोग्लैसोनायखौ नोजोर बोनानै बे रांखान्थिखौ राफोद खालामनांगौनि थांखिखौ नोजोर बोनानैनो बे हानजा सुरनायखौ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै मोनसे आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारिखौ लाबाय थानाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैया 18 सानसिम थाबायनानै बिथांमोना उदालगुरिसिम सफैनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जाबावदों। लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगांजों बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला आथिखालाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुबुन गुबुन फुंखानिफ्राय रां दाहार लानानै सरकारखौ सामलायगासिनो दङ। नाथाय बेबायदि सरकार सामलायनाया थोंजोङै रायजो राजाफोरनियाव गोग्लैगासिनो दङ एबा बेबायदि रां दाहारखौ रायजो राजाफोरासो सुख'नांगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै जोङो आथिखालाव रायजो राजाफोरखौ बे थांखिखौ नोजोर बोनानैनो बे हानजा सुरनायखौ लादों होनना बुंथिनानै होदों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव बेखौबो बुंथिनानै होदोंदि आथिखालाव साफ्रोमबो भट होगिरिफोरानो भट होनायनि दान बान्था मोननांगौ। लोगोसे बेबायदि दान बान्थाखौ बयनोबो भटार्सफोरनो होनांगौनि थांखिजोंनो बे सोमावसारनायखौ लादों होननानैबो बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबोदों। हरखाबै अर खामनानै सेवहांगार जालांनाय फिलमोन बरगयारिनि नखराव आथिखाल गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारिया खौरां लाहैदों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन दि थांनाय 23 अक्ट'बर खालि सानजौफुनि 10:50 रिंगासो समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि फिलमोन बरगयारि बिथांनि नखराव
अर खामनानै गंनै नखरा सेवहांगार जालांदोंमोन, जेराव बिथां फिलमेन बरगयारिया नखरखौ सामलायनो थाखाय जि दानानै फानोमोन, जेराव जि दाखानानै दोननायफोरा गासै सेवहांगार जालांजोबनायखौ नोजोर बोनानै बे दुखुथियाखौ खौरां लाहैनाय जादों। लोगोसे बिथां जिरन बसुमतारिया खौरां लाहैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला सरकारनिफ्राय जा हायो रांनि अनसुंथाइ होनाय जागोन, लोगोसे गावनिफ्रायबो जेसेबां हायो एसेबां अनसुंथाइखौ थाबैनो होनाय जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेनिखायनो लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दुखुनि समाव बयबो जों गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों।